फरेस्टनि जितु रिजाल्ट बेखौ मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। रिजाल्टखौ मोनदों आङो हरनि 1:30 बाजि जाबायमोन। आं सासे लोगोआ कल खालामनानै आं उन्दुलांबायमोन बेहाय आं खोन्थाहरदों आरो ओमफ्राय आङो माने जोबोद गोजोननाय मोनदों आरो। आंथ' मोननैयावबो होदोंमोन फरेस्टआवहाय फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डआवबो होदोंमोन खिन्थु आङो फरेस्टारावहाय क्वालिफाइड जानो हायासै। फरेस्ट गार्डआव आंना दा क्वालिफाइड जाना दं। जितु मोनसे बांसावबाय थादों ससियेल मिडियायाव गोबां रां लानानै साख्रि होना थिसनलाय बिलाइखौ होना बुंदों बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो नोंथांनिफ्राय लादों नामा? आं थाइसेबो फैसा होनाङाखै। ओरैनोथ' कारापसनखौथ' जेनेबा खोनागासिनो दङ मिडिया निउसफोरावहाय दावराव जागासिनो दङ। खिन्थु दा जाय बिथांमोनहा बबे सर्सनिफ्राय बुंदों बेखौथ' आं मिथिनो हाला। कारापसनखौ जादों होननानै जितु दावराव जागासिनो दङ। खिन्थु सोर माबायदि लाइनाव लानानै खोथा बुंदों बेखौथ' आं मिथिला माबायदि कारापसन जादों। खिन्थु आङोहाय थाइसेबो फैसा होनाङालासिनो आं माने क्लिनहाय जितु आं एपइन्टमेन्टखौ दिनैहाय मोननो हादों आरो। गोसोआव माबायदि मोनदों नोंथाङा दा? गोसोआवथ' आरो मोजां मोनखागोन जितु गभर्नमेन्ट साकरि जितु सिगांनिफ्रायनो आं नागिरबाय थाखायोमोन। गभर्नमेन्ट सार्भिस जुदि मोनोबाथ' मोजां नङा होमबा? जोंहा सार्भिस मावनायबो न'आव गैया। बेनिखायनो आं सेस्था खालामबोबाय थायोमोन। मोनसेबो इन्टारभिउ आं गारखायामोन आरो ओंखायनो आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो। नैबे समाव नोंथाङा जुदि फैसा रां होनाङालासिनो जुदि मोनबाय नोंथाङा सोरखौ साबायखर होनो मा होननानै सोरखारनि सायाव बेखौथ' मा होनो दिनैहायथ' बयबोथ' फैसा होनानैथ' साख्रि होनो बा साख्रि लानोथ' लुबैखाया बा साख्रि होनानै साख्रिखौ थिसनथाइखौ होनाङा। मानो होनबा दिनैहाय बयबो गोरिब गुन्द्राफोरासो साकरि नागिरो नङा होमबा? फैसा थानायाथ' सोरबा बिजनेसथ' मावना जानो हागोन नङा होमबा? बेनिखायनो जाय सरकार फैया मानो दिनैहाय जितु बिटिआर सरकारावहाय जेरै प्रमद सार जितु सरकार सालायगासिनो दङ दा बिथाङा दिनै क्लिनै जुदि होदोंबा माने बिदिनो होयोबा मोजां। भिसिडिसिनिबो ओंखारनानै दं होनना खोनादों। बेयावबो जुदि मोजाङै क्लिनै जुदि होयोबा मोजां आरो बेखौनो आं माने बिथांखौबो साबायखरखौ आं बावहरनांगोन आरो। नोंथाङा दायो मा मावो? नोंथाङा मा खालामोमोन दा? आं ओरैनो बिजनेसफोर आं मावबाय थायोमोन खिन्थु दासान्दि आङो स्टप जाना दंथ'योमोन आरो आं जेबो नै पनिर बानायथारलायबाय आरोना लोगोफोर। गाबोन फुङाव मामिनो पनिर पराथा हरनो गाइखेरा सेरसे हरनोसै आं नैबेखौ भिनिगार होनो ना बेनिगार होनो ओंखाम ओंख्रिथ' संखाजोबो। नैबेजों खोस्लिसे हरबाय आङो। जाबोहांबाय आरोना खोमसिसि। ओमफ्राय पेकेटनि गाइखेर आरोना लोगोफोर बाहेरायाव पेकेटनि गाइखेरासो बांसिन सलियो नालाय जोंनि माबायावबो खोस्लिसेजों जायामोन नालाय खोस्लिसे हरबावबाय आङो। दिनैनिया रानद्रायलायबाय आरोना राफोदसो जाद्रायबायदां। मानो होनबा गथ'आ गाबबाय माबा माबि फावथेन नांगौ माबा नांगौ ओमफ्राय बेयावनो आंहाबो मबाइल नायनानै बावबाय आरोना। ओमफ्राय जिया नै लोगोफोर बानायबाय थाखायो नालाय थाबाय थाखायो बानायखांनाय लोगो लोगो आङो लगे लगे दै गुदुंजों सुनानै आराम दोनफिनो मोनामाबो मायाबो। ओमफ्राय आं दा सिदा बाहायसिगोन आरोना। साराय खादा बेखौ होबाय जिखौ नुबाय थाखायो नामा नोंथांमोनहा? आं बानायबाय थाखायोनोखा। ओमफ्राय लोंग्रा दैजों खेबसे सुनोसै आरोना। जि आराम जाखाबाय नै मिस्थिबो बानायजाबाय। जा गोदैजों बांद्राय सोमोन्दो गैया आरोना लोगोफोर बेखायनो गोदै बुस्थु मा गथ'फ्राबो जानो नागिरा ओंखायनो बानाया खस्थ'ल'। जन्थ्रना बन्थ्रना आरोना नै अजन होसिनबानो जाबाय आरो जेरैखि जाया दाब्लेल'सो जाहैनांगौ। नैयाव होसिनबाय आरो मा नाहरखुमायोलै बाबा नाफ्लेजोबखागोनसो नै जालायबाय लोगोफोर बे जिनि माबानायथ' मा होसिनायनि रेडि। गाबोन बानायनांगौ गाबोन आब'नो पराथा बानायनांगौ स्कुलाव नोंनाबा आखाया मोजां ना गाज्रि? ए गथ'आ बिमाया उदै देरबाय ओरैनोबा उदै दामफाबाय थायो।
नै लोगोफोर लामानिफ्राय मा होनोमोनलाय जोगोनार बिजौ लानानै फैदोंमोन बोराया बेखौनो एवबाय आरो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनबा अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय आंना बिदिनो लगाय मोनदेर आरोना भिडिअआ ओमफ्राय जाग्रा संनायनिफ्राय खस्थ'सिन आङो मा संनो बिदि साननानै आरो खस्थ'सिन मोनो नोंथांमोना मोनोना मोना संनायावथ' माने थाखाजोब्बा रेडि थब थब जायो आरोना ओमफ्राय मा बानायनांगौ मा संनांगौ बिदि साननानैनो खर'फ्रानो एसेबाबो आंना बोरैबा जाथारो आरोना ओमफ्राय सानसे सिगांना होमबा पनिर बानायखादोंमोन नालाय थ' बेखौनो बानायबाय बेफोरबायदि थाखाबा गोसोआव गाबोन इदि बानायगोन होननानै सानखानानै दोनखानानै थाबाय एखे बिन्दास जाथारो आरोना फटाफट बानायनो हायो मेब्रुं मेसि आरो साननांगौबा आरो उन्दुनायनि सिगांबो आरो बेखौनो गोसोखांबाय थागोन गाबोन मा बानायनानै हरनो मामिनो बा गथ'नो बेफोरबायदि सानबाय थायो आरोना लोगोफोर जायहा टिफिन बानायनांगौ बेहासो बिसोरसो मिथिगौ आरोना माने ओमफ्राय ओरैबायदि गोथाव मोनो बिफायाबो फिसाजोआबो गासिबो आरोना फोराथाबाथाय संग्रानो दंना गैया बिदिबो सोंनो बावलायो थ' नोंथांमोना नायलांबानो जाबाय खुसि जालांलायो आरोना स्कुलाव थांग्रायाबो बेबायदि पराथा नुबाथाय जानायाबो गोसो खुसियै जानानै थाङो दिनै मैथा बांगाल ओमफ्राय मा होनोमोनलाय मैथा बांगालजों नाथुर आरोना माने बाहायबाय थायोखायनो अबेबा अबेबा फैफ्राङानो आरोना माबायानो मैथा बांगालाबो बांद्रायगौमोन आरोना ओमफ्राय आङो संबाय आरोना मा होनो माने अखा हानाय ना जिब्रै सिब्रा एसे सेवनो नागिरगोन फ्रिजाव दोनबाबो आरोना ओमफ्राय नै लोगोफोर माबायाबो बासन बाहायबाय थानो बायो आरोना बेफोर मोनामब्रब मोनामब्राब ओमफ्राय बेयो दहाय आबो फारसेथिं साहा ओमफ्राय अलसिया बेखौ दाबो बोखाराखै साहा लोंनोसै र' ओमफ्राय नै खर'खौ माने बै आथिं आइलाखौ बिदि एवनानै दोनबाय आरो आं जि गोथाव जाखादों दाख्लैनि बाथोनाबो आरोना दाख्लैबो बाथोन देनानै जादोंमोन जेबोआनो थाखाया आरोना बेखौ बिखुंथिंबो हाबाय खि गारबाय लोगोफोर आरो सिंथिंबो खि गारबाय मा थायो जेबोआनो थाया बिखुंथिंबो उदैथिंबो खि थायो आरोना बेना ओमफ्राय बिगुर लेमनायावनो थांखाजोबखाबाय मैथा गोजा बायदि गेब्लेलायदों नै जि आराम जाखादों दिनैना ओमफ्राय गोखैया गादबनाय नंला आरोना मैथा बांगालबाबो गोखै जायो मैगं गोथाङालाय मोनबाय आरोना हालदैथ' नांहोनो हाखाया खोमा होदोंमोन आङो नायावबो होदोंमोन ओमफ्राय मा होनो मैथायावबो होदोंमोन आरो ओमफ्राय नाङासैसै नुबाय थाथोंसै जि गोथाव जाबाय लोगोफोर खेबसे साखिनायलायबावबायसो आं नै ओमफ्राय लोगोफोर ओंखाम ओंख्रि मोनखांबाय नङा होमबा आरोलाय माथोबाव जेबो फाजा थाजा संलायासै आरोना ओमफ्राय आं दहाय सिगाङाव होनाय भिडिअआ जोंनि आदैनि फिसाला आरो जि ओरैबायदि गोजोनखादों लोगोफोर माने मा होनो आरोना गोजोननायखौलाय बोरै बेसे गोजोनदों माबोरै बेखेवनानै खोन्थाबावनो माने दुखुसो मोनो आरो आंहा बिदि बायदि मोजां रादाब मोजां खौरां खोनाबा बयबाबो लुबैयोना होमबा गाव गावनि जाथि खुरमाखौ बयबो मोजां जाजानो लुबैयो फंबायानो जा बिदायानो जा सोरबायानो जा आरो गामिफोरनिखौबो सोरबाफोर मोजां जाबा मोजां मोनो आरोना एसेफोर मोजां जालांजानो बयबो लुबैयो थ' बिदिनो गावबो ओरैनो थाखायामोन माबा नङा माबा मावबाय थाखायोमोन बिजनेस ओमफ्राय बोरैबा जाजाया बिदिनो बिजनेसबो मावो आरो प्राइभेट जबफोरबो ओरैबायदि ट्राइ खालामदोंमोन बे मावबाय थादोंमोन आरोना मावबाय थादोंमोन गोबां मावदोंमोन बे सासे फंबाया जाबाय नै बिथिं थरसे मा होनो थरसे अन्थाइआ बोखारबाय आरो ओमफ्राय थरसे दंबावो आंनि खर'आव माने आंनि नोजोराव सानै आरोना सासे दंबावो बेखौबो गोसोखाङो आरोना माबोरै जालांगोन आंनि फंबाया आयौ इदि सानो आरोना एसे सोरबा बायदिया जेनेबा बिसोरखौ बांसिन अनोबा बिसोरनि थाखाय माबा मोनसे इदि नङा आरोना मालाय सोरबा बायदिखौ ओइ बियो बिजनेसजोंनो बा ओइ बे साख्रि मावनो मोनखा एसे बेफोरबायदि हालखा लानानै फैखायो आरोना बेखौ नायनानै बिनि मावनाय दांनाय बा साननाय रायलायनायफोरखौ नुनानैनो मिथिखायो जोंना बे फंबाया बिन्दास जों बिनि थाखाय टेनसन जाया आरोना ओमफ्राय सोरबा बायदिया थायोखि मा होनो आरोना थ' बे सासेमोन ओमफ्राय आंनि नोजोराव आरोना सासे दंबावो बेखौ टेनसन जायो आरोना सिन्था जायो आरोना हे भगबान माबायदि हिन्जाव मोनगोन माबायदि जालांगोन आंनि फंबाया इदि होननानै
जाबाय थायो आरोना एखमबा बोरायजोंबो रायलायो ओमफ्राय बोराया माने एसे जेनेबा हौवाफोरनि साननाया आलादा जायो जागोन आरो माबा मोनसे नङा माबा नोंहालाय मा इखौलाय जाखायो इफोरबायदि आरोना ओमफ्राय हिन्जावफोरनि गोसो नालाय आयै आंनि फंबाया बा आंनि माबाया आंनि इदिया आंनि बैदिया बोरै इफोरबायदि मोनो आरोना ओमफ्राय सोरबा बायदि फंबाय बिदाफोरखौ आरो है बेलाय मा मालाय ओरैयावसो इन्टारेस्ट ओरैबायदिखा बेना ओरैबायदि दिमाग दंखायो इदि साननाय बिन्दास लानानै फैखायो आरोना लोगोफोर जोबोद गोजोननाय मोन्दों ना होमबा ओमफ्राय आंनि फंबाया बिदि फिसा सरकारि साख्रि मोननायखाय आंबो गोजोननानै नोंथांमोनजोंबो एसे सेयार खालामबाय आरोना मानो होनबा सरकारि आरोना ओमफ्राय आङो दासान्दि भिडिअखौनो फोजोबनो हाया माबा एखमबा इन्ट्र' गैया बिदि जालागासिनो आंनि भिडिअआ माने जेबो गैया नालाय ओमफ्राय बानायनो ना बानाया बिदि साननानै थायो एखमबा एसे माबा गोसो जायो थ' लोगोफोर बेखौनो नोंथांमोना जोबजासिम नायनानै बिनि थाखायनो रोजा रोजा साबायखर